जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि न्याय मोननांगौनि थाखाय ममबाति सावनानै दुखु फोरमायदों फरायसाफोरा। थांनाय 18 सेप्तेम्बराव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ आसाम पुलिसा नंखायै एनकाउन्टार खालामनानै रुंसारि खालामनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों गसाइगाव फरायसालिमानि फरायसाफोरा। लोगोसे बेंटल दखरा फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फरायसालिमा फरायसा आफाद जथायै दिनै बेंटल फरायसालिमायाव ममबाति सावनानै दुखु फोरमायनायजों लोगोसे न्याय मोननांगौनि दाबि खालामदों। गोजोन बेलासिनि हामलायनायखौ बयनिसिमबो बर' रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय बयनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जों बे गसाइगाव कलेज फरायसालिमायाव जोङो जे दाखालि जालांनाय जाथाय 18 सेप्तेम्बरावहाय जालांनाय जाथाय जेनाखि जोंनि बर' जोहोलाव सानैया पुलिसफोरनि फेक एनकाउन्टाराव जेनाखि जिउ गोमानांदोंमोन बिथांमोननि बे जिउ गोमानायनि जेनाखि फेक एनकाउन्टार बिनि न्यायखौ मोननो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोननि जिउआ जेन' आलो गोजोन सोरगोआव जायगा मोनहैयो बिनि थाखाय जोङो दिनै गसाइगाव कलेज फरायसालिमायाव जोङो केन्डेल लाइटिं हाबाफारिखौ लानाय जादों आरो आङो आसा खालामो दि जोङो बयबो खौसेथि जानानै जोङो जे सानै बिदाफोरनि जे मोननांगौ न्याय बेखौ एसेल' समनि गेजेरावनो जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जेन' गुरुत्त' होनानै जेन' बिथांमोना थाबैनो न्याय मोनो। एसेनोसै। बे केन्डेल लाइटआ थांनाय 18 थारिखआवहाय फेक एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि गोसोखांनानै न्याय बिसारनि थाखाय जोङो दिनैहाय सरकारनिसिम नैबे गेजेरनि गेजेरजों केन्डेल लाइटिंनि गेजेरजों आरो बिथांमोननि न'खर बिथांमोननि जिउ जेन' मोनसे गोजोन थासारि मोजां मोनसे परिबेस फैयो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि बेंटल दखरानि सिङाव थानाय बेंटल कलेज बेयावनिनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानैहाय जों केन्डेल लाइटिं खालामदों आरो बिथांमोना दिनै बे सान्थि मोनसे गोजोन परिबेसखौ नोजोर खालामनानै बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्षन मोजांसिन। आंनि बुंनो हास्थायनाया बेनो जायफ्रा ULB हिसाबैहाय बिथांमोना दाख्लै गावसोरखौ डिक्लेयार खालामनानै लाबाय बिथांमोना जोंनि थाखाय मोनसे अलखद खालामनानै होबाय आं बेखौ दुखु प्रकास खालामदों। दिनैनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौहाय आरोबाव मोनसे गोजोन गैयै थासारि जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ आरोबाव सन्देह खालामहोनानै आद्रि खालामनो हास्थायनाय बेबायदि मोनसे खैसारसो जादों बियो आरो जायफ्रा बे ULB दानायावहाय लोब्बा दं बबे आखाइया लोब्बा दं बेखौ जोंनो सरकारा मोनसे बिजिरनायनि गेजेरजों मोनसे जोंनो गोजोन मोनसे परिबेसखौ लाबोनानै होयो बेखौ सरकारनिसिम जों दिनै नारसिनदों आरो जायफ्रा बेयाव लोब्बा दं आं खावलायनो हास्थायदों दिनैनि गेजेरजों बिथांमोना मोजां मोनसे समाज गोजोन मोनसे परिबेस दानो बिथांमोना फैफिननांगौ आरो बिथांमोननि जे साननाय बेबायदिजों बा अस्त्रजों जुजिनायनि मोनसे जुग नङा बा दानि बे जुगा बेनिखायनो मोनसे जोङो जुजिनांगौआ दिनै कलम गियाननि बोलोजोंसो जोङो जुजिनो हायो। गियाननि बोलो जों कलमनि बोलोजोंसो जोङो दिनैनि थारिखआव जोङो जुजिनो हायो। बेखायनो जों खावलायदों बिथांमोना मोनसे मोजां परिबेसाव गोजोन मोनसे परिबेसाव फैफिनो आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेन' बेबायदि मोनसे अलखद थासारि गोजोन गैयै मोनसे थासारि जेन' जाफिना लाबोआ बेनि थाखाय खावलायदों। दिनै नैबे केन्डेल लाइटिंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो हास्थायदों जोंनि जेसेबां जोंनि लाइमोनफोर दं फरायसा फरायसुलिफोर दं आं बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों खावलायनो सानो ससियेल मिडियायावहाय जेखौ बुंनो हायो नंगौ बुंनो हायो मोन्थायबो दं नाथाय मोन्थाय दं होननानै जोङो बुंनायखौ एसे गावनि बेलेन्सआव दोननांगोन आरो दिनै जि ससियेल मिडियायावहाय
जे थासारिफोर बुंनायनि थासारिफोरखौ जों नुदों आखल गैयै मोनसे सुबुं सोद्रोमा गैयै बेबायदि आखलखौ आब्रुथि गैयै मोनसे माहारि गायसननायनिसो मोनसे लामा लानायखौ जों नुदों। बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजान थानांगौ जोंनि लाइमोन बा फरायसा फरायसुलिफ्रा आं बेखौ खावलायदों जेन'